खुलुमबाय। फैगौ 5 आगष्टनिफ्राय डुरान्ड काप फुटबल मेट्च क'क्राझाराव जागोन आरो बेनिनो जागायजेननाय जि गेलेनाय, बेखौ बेखेवनो थाखाय भारतनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बिथाङा बाहागो लागोन। भारतनि चिफ अफ the defence बिथाङाबो फैगोन। आसामनि जोंनि बयनिबो मानिजानाय चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बिथांजों लोगोसे गोबां डिगनिटेरिसफोर फैगोन आरो गासै 9 गुबुन गुबुन टिमा बेवहाय बाहागो लागोन। आङो बयखौबो बरायदों आरो बे डुरान्ड काप जि क'क्राझाराव जागोन, बियो क'क्राझारल' नङा, फुरा बड'लेण्ड ओनसोलखौनो दिनै गोजोन मोनसे थासारि फैबाय आरो बेवहाय गिदिर गिदिर हाबाफारिफोरखौ लानो हानायनि मोनसे मेसेज सारा मुलुगाव बियो थांगोन। आरो बेजों लोगोसे जोङो जायखौ हास्थायदोंमोन जे बड'लेण्ड ओनसोलखौ मुलुगनि मानसिफ्रा मिथिनांगौ, जोंनि ओनसोलाबो जौगानांगौ, दा बे बिथिङाव जोङो आगानसे आवगायलांनो हाबावगोन होननानै आं मिजिंथिदों। जोंनि ओनसोलनि गेलेगिरिफ्रा, लाइमोनफ्रा, फुटबलजों लोगोसे गुबुन गुबुन गेलेमुआव बाहागो लागिरिफ्रा बे डुरान्ड काप फुटबल मेट्चनि गेजेरजोंनो आरोबाव थुलुंगाखांनाय मोनगोन आरो हादोरारि थाखोआव, नेसनेल लेभेलाव आरो इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनो थाखाय बिथांमोना खाबु मोनगोन। जोंनि जि गेलारि आरो स्टेडियाम, बियो गासैबो साइडनिफ्राय मोजाङै रेडि जाबाय। दा नंखायनो रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय आङो बयखौबो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गुरुदेब कालिचरन इनस्टिटिउट अफ ट्रेनिं एन्ड मेनेजमेन्टआव 2023-2024 बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननायाव सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि सोनाब फारसे गौरां दैसा सेर, डाइट कलेजनि साखाथि, क'क्राझार बागिसायाव थानाय गुरुदेब कालिचरन इनस्टिटिउट अफ ट्रेनिं एन्ड मेनेजमेन्टआव इलेक्ट्रिसियान आरो कम्पिउटार अपारेटर आरो प्रग्रामिं एसिस्टेन्ट कर्सनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। इलेक्ट्रिसियान कर्सनि थाखाय मोन 20 आरो सिअपिए कर्सनि थाखाय मोन 48ल' मासि दं। बेनिखायनो गोसो गुदुं सोलोंसाफोरा थाबैनो मुं थिसननो हागोन। बांसिनै मिथिनो थाखाय नैबे मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन। Mobile number 9864770127।